एकदम सिखारग्रा दै सारफावनानै भिडिअ लानो लुगैथारबाय आं गाइस। खुलुमबाय, गुड मर्निं गाइस। मोनसे निउस नुनायखाय आगोलावनो एसे मिथिखादों, अब्लाबो एसे स्ट्रङै बुंबायना। सासे BPF निफ्राय नेता UPPL आव थांनानै BPF खौ जिर' खालामनो धमखि होदों। बेयो मोनसे धमखिसो। खामानि मावनानै जै जाहोनायनि प्रतिश्रुति होनायबा आलादा खोथा, टारगेट लानानै खामानि मावनायबा। नाथाय BPF खौ धमखिसो होदों आरो मिडियायाव दामनायनि बिथाङा दुखुसो मोनबावदों। हारे नों थांबाय नालाय बेखौथ' दामना होखागोन ना BPF आ। दा बेखौ अब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोबानो जाबाय। सिगाङाव एक्स-बिएल-टिमोन, बिनि सिनायथिखौ आं मिडियानिसिम बुंबाय। सेकेन्डआव राजनितिक जानाय लोगो आं इउथनि दैदेनगिरिमोन, डिस्ट्रिक्टनि केसियारमोन आरो आं। मा उद्देश्य लानानै नोंथाङा BPF दलखौ गारनानै आङो प्रमद सारनि खामानि मावनाय दांनाय उद्देश्य मोनफ्रोमबो बिथिङाव आरो बेनि रायलायनाय टेलेन्ट मोजां मोननानै आं गोसो जानानै UPPL आव दिनै जइन जाबाय। आरो आं थांनाय लोगो आंनि गथ'फ्राबो आंनि खिथुजों थांदों आरो दिनै आं रायजो राजाखौ एसे लाबोनो हादों। आरो फैबाय थानाय दिनाव 3-4 मासनि गेजेरावनो आं सिम्बोरगावआव आङो BPF खौ जिर' खालायनो हागोन। बे खाथां। आरो जोंहा देरहानाया खाथां UPPL आ देबोरगाव हिसाबै। बेनि उनाव आं बनरगाव बारगोन। बनरगावबो आंनि आखायाव खमसे खम दङ मुस्लिमखौ लानानै 3,500सो भटार दं। आं बिसोरखौ लाबोजोबगोन। बेवबो खाथां। सालाखाथियावबो आंखौ मोजां मोनग्रा माखासे मानसि दं, हाबगासिनो दं जों दा। बेवबो जिर' जानो थांगासिनो दं BPF आ। बे मोनथामाव आं दा आगान होगासिनो दं एसे। दिनै साबैसे जइन? दिनै 190 जन। आंनि हिसाबाव 200नि एसे बारा जानांगौमोन। माखासे टाइमनिबो खोथा थाबाय आरो फैबाय थाबावगोन। सोरबा र' नायनायनि होननाय जादों। आं गिदिंनो मोनाखैथ' इसेबां, गिदिंगोननि र'। आरो आंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय, आं सिगाङाव BPF निमोनथ'। मेन उद्देश्यआ जाहैबाय आं दिनै BPF खौ फेजेननो होननानै आं ओंखारबोबाय। जोंनि दानि UPPL सोरखारनि मावनाय ओरैबायदि डिसिप्लिन, उन्दै गेदेर सनमान होनानै रायलायनाय, बेखौ आं मोजां मोनदों। मावगोन आङो। फेजेननायाथ' आं खाथांखा। फेजेनगोन आङो। आंखौ मोनसे समाव बुंदोंमोन, बेनाव मा मानसि थानो। दा आं बे थांनायाव आरो आं दामजानो बादोंमोन। आंखौ बेफोरबायदि होननायाव आं बांसिन खुद्रिनाय जादों। ओंखायनो आं बे खामानिखौ मावदों आरो मावबाय थागोन, मावबाय थालांगोन। थेंक इउ। दंबावो एसे, टाइम नांगोन। बे 4 मासनि गेजेराव कमप्लिट जागोन। बे सिदा खोथा। थेंक इउ। बेखौथ' नायनानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा लिरनानै होनानै बुंनो थिननाय बादिसो मोनदों आंथ', थाद'। आरो नैबे मोनसे खोथाखौ बुंदों बियो दम होनाय बादि, जे नैबे सिम्बोरगाव ओनसोलाव BPF खौ जिर' खालामगोन। खालामबानो जाबायना फैगौ 2025 आव। नोंनाव जुदि एसेबाबो साननाय दंमोनब्ला मिडियायाव नों बुंगौमोन, दिनैनि थारिखआव ज' खौसे जानो नागिरनायाव बे जिर' खालामनाय होननाय खोथायानो फैयोना। लिरनानै होबाय, फोरोंबाय, बुंबाय। बबे लाइनजों सिम्बोरगाव बादियाव BPF खौ जिर' खालामनो नागिरखोलाय? खालामदो आरो बेनि उनाव बनरगावआव हाबगोन। बनरगाव कनस्टिटुयेन्सि गोलैखायो। नोंथाङा आधा केजि आरो बेवहाय नोंथाङा हाबनानै आरो बनरगावनिखौबो जिर' खालामबावसै नामा? ना बनरगावनिखौ जिर' खालामा? मावनोखौ बयबो मोनथाय होदों। आमाक भारत संबिधाने अधिकार प्रदान करा हयसे। नों गोसोबादि खामानि मावनो थाखाय। जाय हक 2025 आवसो नुसिगोन नङा होमबा? खेलाया मा जायो आरो नोंथांमोना मा सानो आरो बबे डिसिप्लिनखौ नुनानै बिथाङा हाबहैदों, गाव दंसै गावबागाव पार्सनेल खोथा। बेनिफ्राय बे रोखोमनि
धमकिखौ जिर' खालामनो होनलायनायखौ होआब्ला मोजां जायो। नांगौबा मावनो गोख्रों मावगोन जौगाहोगोन आलदा खोथा, बे आलदा खोथा। जिर' खालामनो होननाया बे आलदा जायो। जिर' खालामनो हायो ना मायो 2025आव नोंथाङाबो ओंखारदो, बयबो ओंखारगोन। दे रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।